উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ময়ে ডেম'ক্ৰেটিক আন্দোলন কৰিছিল। তেওঁ গণতান্ত্ৰিক পদ্ধতিৰে আন্দোলন আগবঢ়াই নিছিল। কোনো সন্ত্ৰাসবাদ সংগঠনৰ লগত তেওঁ জড়িত নাছিল। সেই আন্দোলনৰ বিৰোধিতা কৰি পেলাই কিছু লোকে অপ্ৰীতিকৰ পৰিস্থিতিৰ সৃষ্টি কৰিছিল। যিজন নেতাই এটা জাতিক ধ্বংস হোৱাৰ পথৰ পৰা আনি পেলাই আজিৰ এই পৰ্যায়ত আনিছে, সেইজন নেতাক সন্ত্ৰাসবাদ বুলি ক'বলৈ সাহস আপুনি ক'ৰ পৰা পালে? মই আপোনাক সুধিছোঁ, ৰঞ্জিত ডেকা ছাৰ, বড়ো আন্দোলনৰ বিষয়ে আপোনাৰ তাত নলেজ কিমান আছে হে? हेलो लोगोफोर, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल ज्योत्सना ब्रह्म क्रिएशन। लोगोफोर, बे भिडिअखौ आं मानि सायाव सावरायनो नागिरदों नोंथांमोनहा हयथ' थाम्बनेइलाव नुनानै बुजिखाबाय। आं बै सासे दुथां सुबुं रन्जित डेका बिथांनो फिननाय हरनो होननानै आं बे भिडिअखौ लाबोदों। जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, जाय सुबुङा मोनसे हारिखौ फोथांबाय, गोथार आदर्शजों आन्दोलन खालामनानै जोंखौ दावगानाय लामा दिन्थिलांबाय बा नैबे पर्यायसिम जोंखौ लाबोबाय, बेबायदि सुबुंखौ सन्त्रासबाद होननानै बुङोब्ला नोंथांमोननि गोसोआ माबायदि मोनो? आंनि गोसोआ नाथाय बिराद गाबखाङो बड'फाखौ सोरबाया जुदि बेबायदि बाथ्रा बुङोब्ला। मानोना बड'फाया जोंनि हारिखौ फोथांनानै गालांदों, जोबस्रांनाय लामानिफ्राय जोंखौ रैखा खालामदों। जाय समाव एबसुआ आन्दोलन खालामदोंमोन, बै समाव आन्दोलन खालामनो रोङामोनब्ला हयथ' बर'आ दिनै बर' जानानै थानायानो नंलामोन खोमा। टाइटेलफ्राबो गुबुन हारिनिसो जालांजोबसिगौमोन खोमा, माने गुबुन हारिनि टाइटेलखौसो लालांजोबसिगौमोन खोमा। नाथाय थिग समावनो एबसुआ आन्दोलन खालामफ्लांदों आरो दा बे एबसुआ आन्दोलन खालामनानै माने जोंखौ, जोंनि हारिखौ दा रैखा खालामनाय बायदि जाबाय, जोंखौ लामा खिन्थिलांबाय। बेफोर सोरनि थाखाय जादों? बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थाखाय। आरो बेल' नङा, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे माखासे गोरों गोरा, बै समाव जोंनि हारिनि गोरों गोरा सुबुंफोर, लेखा रोंजेननाय गोबां सुबुंफ्रा सावरायलायनानै एबसु आफाद दानानै माने हारि आरो हादोरनि थाखाय सोमावसारनांसिगौ होननानै माबायदिहै आन्दोलन खालामनो जेननाय जादोंमोन, अन्नानै नोंथांमोनहा नैबे भिडिअखौ नाय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला 1986आव रौता सारियालयाव जानाय मोनसे कनफारेन्सआव, एबसुनि कनफारेन्सआव आफादगिरि महरै सायख'जादोंमोन आरो बे कनफारेन्सआवनो सेक्रेटारि महरै सायख'जादोंमोन रबिराम ब्रह्मआ। बिथाङा आंनिनो बिदा असे। बेनिफ्राय नोंथांमोनहा खोनासं रबिराम ब्रह्मनि खुगानिफ्राय माने आन्दोलनखौ माब्रैहाय सालायजेननाय जादोंमोन आरो बिथांमोनहा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ माब्ला आरो माब्रै लोगो मोनलायलायनानै सावरायलायनानै आन्दोलनखौ जुरिजेननाय जादोंमोन, बेखौ रबिराम ब्रह्मनि खुगानिफ्राय एसे खोनासंनानै लानानै मोजाङै बुजि लोगोफोर। दिनै आं बिथांनि खुगानिफ्राय बुंनाय रावखौ नोंथांमोननो खोनासंहोनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोदों लोगोफोर। बिदिब्ला खोनासंदो नै रबिराम ब्रह्म बिथाङा मा बुंदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जों 1987आव सिनाखि मोनदां। बेजों आं पान्डु कलेजाव फरायोमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ कटन कलेजाव फरायोमोन। 87आव गुवाहाटी बर' स्टुडेन्टस इउनियननि मोनसे प्रेस माबा, बे मा होनो, ससियेल प्रेसार खुंदोंमोन आरोखि। बेवहाय खुंनायाव कटन कलेजनि मोनसे रुमाव सिनाखि जालायमोन। बे 87निफ्राय सिनाखि जायै जायै जेब्ला आङो लोगोफोर, बेवहाय रबिराम ब्रह्म आदाया बुंदों जे 87आव बड'फाखौ लोगो मोनदोंमोन होननानै। नाथाय
बिथाङा आंनि हिसाबावबा बिथाङा बोसोरखौ बावदों इयारखौ बावदों नाथाय आंहा फुरा गोसोआव दङ 1986 आव आं क्लास 5 आव फरायदोंमोन अब्ला रौता सारियालियाव एबसुनि कनफारेन्सआ जादोंमोन बेनिफ्राय बे 1986 आवनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ प्रेसिडेन्ट आरो रबिराम ब्रह्मआ सेक्रेटारि महरै बिबान मोनदोंमोन दा बेखौ आदाया 87 आव लोगो मोननानै क'क्राझाराव फरायबावदों मादों होननानै बुंदों खिन्थु आंनि हिसाबाव बे गोरोन्थि आदाया बे खोथाखौ बोसोरखौ बावबाय खिन्थु आंनिया राइट आं गोसोआव दङ फुरा अब्ला आङो जेब्ला रौता सारियालियाव एबसुनि कनफारेन्स जादोंमोन अब्ला आं क्लास 5 आव जयेन लागोदानथारमोन बेनिफ्राय जोंनि फोरोंगिरिफ्रा मास्टारफ्रा माने गासिबो भलन्टियार्स जाजोबदोंमोन बे मिटिङाव बेखौ आं फुरा गोसोआव दङ बेनिफ्राय आरोबाव खोनासंबावदो नोंथांमोनहा क'क्राझार कलेजाव फरायहैयो बेवहाय एकदम क्ल'ज जासिनदों आरोखि जों सानैजों बे समाव बै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म साराबो बे क'क्राझार कलेजाव फरायोमोन बे कटनाव फरायोमोन बेयो ओमफ्राय क'क्राझाराव फैबाय थायोमोन जों थायोमोन जों क'क्राझारनि गारलाबाथा बसुमतारी सिलागां बसुमतारी ओमफ्राय रुंसारि जालांबाय जयन्त महिलारि देबोरगावनि क'क्राझार देबोरगावनि ओमफ्राय आं जों बेबायदिनो लिडारफ्रा थायोमोन बेवहाय प्रथम एबसुनि फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारि कनकिशोर नार्जारिया जोंनाव फैबाय थायोमोन रायलायफैयो ओमफ्राय दा एक्स एमपि एस के बसुमतारी सानसुमै खुंगुर बसुमतारी बिसोरबो जों एबसु होननाय मोनसे माबा अफिस गैयामोन क'क्राझाराव जों थाग्रा लजिङासो एबसुनि अफिस बायदिमोन आरोखि एक्स एमएलए प्रफेसर ब्रह्म बिदिनो माने बै समनि स्टुडेन्ट लिडार बेवहाय जमा जाजोबखायोमोन आरोखि दा बिनिफ्रायसो आङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों बे सिनाखि जाबाय ओमफ्राय गुवाहाटि इउनिभारसिटियाव आरो ज' फरायहैनाय जाहैबाय मास्टार डिग्री मास्टार डिग्री आं एम ए फरायबाय बे एमएससि बे क'क्राझार माने गुवाहाटि इउनिभारसिटिनि खोला थानाय नाम्बार नं 1 माने हस्टेलाव थायोमोन बियो आंहा 84 आव थायोमोन जों सानैजोंनो थांलाय फैलाय आरो बेबो आंखौ लेंफैयो आरो जों सानैजोंनो माने जेराव मेराव थांनांगौ थाङो आरोखि दा गोदो बे पबन बिफा आदि सकेननाव थाफैदोंमोनलै बिहुराम बर'नि न' सेराव बर'नि डिक्सनारि लिरग्रा बे माने बे जोंना प्रमद ब्रह्म दतमानि प्रमद ब्रह्म बिनि फिसालाया जे इंलेन्डआव डाक्टार दंलायलायो बे जोंखौ फिसाबायदि अनोमोन जों उफेनजों आंजों बेनाव थांबाय थायोमोन बियो माने बिराद मोजां खोथा बुङो ओमफ्राय जोंबो लायो ओमफ्राय गेजेराव माने गुवाहाटि अल इन्डिया रेडिअनि एनाउन्सारबो जादोंमोन ना जों बर' सेक्सननि उफेनजों आंजों बिदिबो थांबाय ओमफ्राय इउनिभारसिटि काहिनियाथ' जोबनो थाङा बड'फानि जिउ काहिनिया एमएससि पास फरिखा होनानै उनाव ल'आव एडमिसन लाबावबाय बियो बिनि गेजेरावनो एमएससि फाइनाल होनायनि सिगांनो जों आं क'क्राझार कलेजाव फरायबाय थायोबा बिएखौ बेबो आरो बिए फरिखा होदों बेवहाय माबायाव क'क्राझार कलेजाव बिएससि बिए जादों ओमफ्राय माबायाव गुवाहाटि इउनिभारसिटियाव एमएससिखौ पास जाबाय ओमफ्राय आंबो एमए पलिटिकेल साइन्सआव पास जानानै बे आरो ल' फरायबावनायाव हस्टेलाव थाहैदोंमोन बे ल' फरायनायनि हस्टेल एलटमेन्ट जानायाव बे थांनायाव बेखौ रेगिंनि नामाव माने बिराद अयथासार खालामदों आरोखि माने थफ्ला गारहरलायबाय बिराद दावराव हरसे उन्दुनो मोनाखै बियो ओमफ्राय आंनाव फुङावनो थांबाय आंहा बिराद माबा जादोंलै दिनै हरसे थाला उन्दुनो मोनाखै आं थफ्लाखौ गारहरनानै दोनदों इसे थांबाय थांनानै आसुनि बे समाव आसुनि गरम आन्दलन नालाय बेथ' स्टुडेन्टनि मोनसे हस्टेलसो बियो थरखा जालायबाय थानायाव दा एमएलए गुवाहाटि पश्चिम गुवाहाटि वेस्टनि रमेन्द्र नारायण कलिता बेसो सेटेल खालामनो हादों এনেকুৱা হ'লে নহ'ব এইটো ভুল হৈছে আপোনালোকে বেয়া নাপাব যাবাই উপেন বেয়া পাব নালাগে আমাৰ ভুল হৈছে আমাৰ ল'ৰাবিলাকৰ এনেকুৱা যাতে নহয় ভৱিষ্যতে এইটো মানে চিন্তা কৰিব লাগিব আৰু আজিৰ পৰা আৰু এইটো মানে চেছ কৰিব লাগে আৰু
এইখিনিতে শেষ হ'ব লাগে होननानै बेनि दिननिफ्रायसो उपेनजों आंजों बे उपेननि एलटमेन्ट होनाय बिसिनायाव थाबायब्रा फिसामोन माबायाबो आं उन्दुना बेलथायबा बे सिखारो बे माने उन्दुना बेलथायबा आं सिखारो बे सिखारो बेबायदि जालायलायनाय ओमफ्राय बे बड'लेण्ड जोमाना बिनि उनावसो जादों नामा ना सिगाङावनो जेनेबा बड'लेण्ड बिखाबायमोन बिबायना सान 50-50आ बिनि सिगां जायाखै बिनि सिगाङावथ' पिटिसिसो उदेसल बिदोंमोन नालाय बिनि उनावसो थारमाने बे माने पिटिसिनिफ्राय गावनानै फैनाया बिस्रा राजनितिक भाबै गावलायलायनाय जादों प्रग्रेसिभ पिटिसि ओंखारदों बिसोरो सरन नार्जारि समर ब्रह्म चौधुरि पिटिसिखौ नागारनानै क'क्राझाराव माने गावदों बिसोरो खिन्थु जोंनि दरंआव बै समाव गावलायनाय गैयामोन दरं बा नलबारि बरपेटा बै समाव आरोखि दानि बाक्सा चिरां बेबायदि माने आरो जोंनि उदालगुरि बेबायदि गावस्रालायनाय गैयामोन क'क्राझाराव बै इलेक्सन आवाराव माने पिटिसिजों एसे दावराव जादों पिटिसिजों दावराव जानायानो मेन जि थांखिमोन ना उदेसल होननायजोंसो फैदोंमोन नालाय पिटिसिया उदेसल बिनायनि बिसोर माने पार्लियामेन्टआव जेब्ला एमपि जानानै थाङो बय उदेसल आवाजखौ होयाखै बिसोर बयनो रागा जोंदों फरायसाफ्रा जेरै माने कनकेसन नार्जारिमोन प्रसेनजित ब्रह्म रुपनाथ ब्रह्मनि फिसाला बै मिनिस्टार रुपनाथ ब्रह्मआ बिनि फिसाला प्रसेनजित ब्रह्म ओमफ्राय ओरैनो अरुप गोरा बसुमतारी जोंनि बे थुरिनि बिहु जानाया सुबुंसा बिमाय बे अरुप गोरा बसुमतारी दम्बरुधर ब्रह्म माने क'क्राझार बेसरगावनि बिसोरो स्टुडेन्ट लिडारथारमोन नालाय बे समाव बिदिजोंसो जाला दे बिदिबा प्रग्रेसिभ पिटिसिजों ओंखारनोसै होननानै ओरै बासुगावनि सासे मैखोम वार्कार दंमोन सुभाष बसुमतारी होननाय बिपिएससिनि चेयारमेन जोंनि बिएससि एकर्ड खालामनाय समाव बिसोर थानानै ओमफ्राय प्रग्रेसिभ पिटिसि बेनो प्रथम गावलायदों माने पिटिसिजों बे उदेसल दाबिनायखौ माने जोबनायाव आं जोंनि बर' हारिनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ खावलायहरदों नोंथांमोनहा बै बर' आन्दलन बा एबसु आन्दलन खालामजेननाय समाव नोंथांमोनहा जोनोम जायाखैमोनबो जानो हागौ बेनिखायनो नोंथांमोनाव हयथ' थोजासे नलेज गैया बेनिखायनो बेफोर खोथाखौ मिथिनो थाखाय नोंथांमोनहा सोरबाफोर बिदिनो मोजां मोजां भिडिअ खालामनानै हगारोब्ला बा सोरबा मिटिंफ्राव मोजां मोजां लेक्सार होयोबा बेफोरखौ खोनासंनानै नलेजफोरखौ बुथुमनानै ला मानोना जों गाबोन थैयोब्ला बे संसारखौ सालायगोना नोंसोरनो आरो बै समाव खोब नोंसोरनो नलेजनि गोनां जागोन बेनिफ्राय आं बुंनो सानो नाथाय जोंनि हारिनि गोबाङानो उन्दै गथ'फोरखौनो जा बा गुबुनफोरखौनो बुं बेफोर नलेज मोजां मोजां नलेजखौ नायालाबानो गाज्रि जेरैहाय सोरबा हिनजाव दोनखारलायनाय सोरबा माबा मोनसे गाज्रि घटना जानाय बेफोरखौल' माने ओरैबायदि नायो आरोखि आं दाखालिबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आन्दलन खालामजेननायखौ आं प्रेक्टिकेलि मा मोनबोदों मा नुबोदों बेखौ थुलमुलै एसे भिडिअ खालामनानै हगारदोंमोन नाथाय खोब खम नायदों बे भिडिअखौ बेनिखायनो आं बुंनाय रावा बेनो जोंनि हारिया माने जोंनि हारिनि सुबुंफ्रा माने मोजां भिडिअफोरखौ बारा नाया बे गाज्रि भिडिअफोरखौल' बांसिन नायो होननाय रावा बेनो माने आंनिल' नङा गोबां मानसिनि फरायनायनि सोमोन्दैयानो जा बा माबा मोनसे मोजां नलेजनियानो जा बेफोरखौ नायनायखौनो खोब खम नुयो आरो बेनिखाय आं नोंथांमोनखौ जोंनि हारिनि उन्दै फंबाय बिनानावमोनखौ गुरै खावलायहरनानै माने नलेज मोननाय भिडिअफोरखौ नायनो थाखाय गुरै खावलायहरनानै आंनि दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय